खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड इनफ पइन्ट चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 12 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 25 आसिन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथि आरो गोहोनि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन, नाथाय माखासे लोगोफोरा इस्सा मोनहोनो हागौ। फालांगियाव गोदान सौदाफोर फैगोन, नाथाय साननानै थिरांथा ला। नखराव खुसि थागोन, नाथाय माखासे गोजाम बाथ्राफोरखौ लानानै दावराव-दावसि जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि जानाय आदारनि सायाव गोसो हो। आध्यात्मनि फारसे गोसो जानाया गोसोखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा खामानियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय लोगोफोरनिफ्राय जानथाय लाखि। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोद्रोमानि जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव एसे गाज्रि थासारि जानो हागौ। सावस्रियाव एसे मेंनाय थागोन। ध्यान आरो जिरायनायनि गेजेरजों समानथि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों फिरोजा गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं, नाथाय अलसियाआ खहा खालामनो हागौ। फालांगियाव गावनि पार्टनारजों सोमोन्दो लाखि। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गोसो होयोब्ला जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। दावबायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं, नाथाय अलसियाया खहा खालामनो हागौ। फालांगियाव गावनि पार्टनारजों सोमोन्दो लाखि। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गोसो होयोब्ला जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। दावबायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब आरो गोमो गाब। कर्क राशि। दिनै गलाय-गथाय फिथाइ होगोन। खामानियाव जुजिनाय जागोन, नाथाय जोबनायाव फिथाइया नोंथांनि फारसे जागोन। फालांगियाव दावगानाया लासै जागोन। नखरारि जिउआव गोसोआरि हेफाजाबा थागोन। नोंथाङा उदै सानाय एबा पाचन जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बेलासि समाव गोजोन देंखो एबा मेडिटेशन खालामनाया नोंथांनि गोसोखौ सुग्लायहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना खाफालगोनां जागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा बाख्नायनाय मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय जायखिजाया गोदान बाहागोदारियाव हाबनायनि सिगां मोजाङै सानना नाय। नखराव अननाय आरो खौसेथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाय समाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। खालि रायज्लायनायाव गोरासिन आखुनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानि थिलियाव खस्थ'नि गेजेरजों फिथाइ मोनगोन। बैसोगोराफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव थालांनाय रांखौ मोननो हागौ। नखराव गोरोबलायनाय थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ गोजोनथि नुनो मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन।
नाथाय बांद्राय खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। जिउआव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गुफुर गाब। तुला राशि। दिनैनि साना मोनसे खाफाल गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा बाख्नायनाय मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय गोदान बाहागोदारिफोरखौ मोजाङै सानना नाय। नखराव अननाय आरो खौसेथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि मिजिं दं। खालि रायज्लायनायाव गोरासिन आखुनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै गोदान जागायनायनि नेरसोन दं। नोंथांनि साख्रियाव खामानिनि बजा बांगोन, नाथाय जाफुंसारनायबो फैगोन। फालांगियाव खैफोदगोनां रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। नखराव टेनसन जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम आबहावाया नर्मेल जाफिनगोन। गावनि सावस्रिनि सायाव जर'खा नोजोर हो। ध्यान एबा सिबिनाय रोजाबनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै मोनसे बारायनाय खाफालनि सान। नोंथांनि साख्रियाव दावगानाय जागोन आरो फालांगियाव गोदान सौदाफोरा मुलाम्फा जागोन। नखराव गोजोनथाव थागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रमान्टिक सोमोन्दोआव बुजि दिन्थि। रां थिसननायाव गोख्रै थाबायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मकर राशि। दिनैनि साना एसे नारसिनगोनां जागोन, नाथाय खस्थ'नि फिथाइ मोनगोन। खामानियाव बिबानफोरा बांगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागौ। नखरनि सासे बैसोगोरानि दैदेननाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। धैर्य आरो संयमजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना मोनसे थुलुंगाखांथाव सान जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। लोगोफोरजों लोगो मोनलायनाया गोजोनथाव जागोन। मोनसे गोजाम सिमांआ जाफुंनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया बांगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन, नाथाय माखासे हेंथाफोर सोमजिनो हागौ। फालांगिया एसे मुलाम्फा होगोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मेंनाय जानो हागौ। आध्यात्मिक खामानिफोराव गोसो हो आरो साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर आरो सना गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।